खुलुमबाय बयखौबो आं भिडिअ ना बोथोरा जा मोजां जादों नै दोमैलुनो स' आं गोदान भिडिअ नोंथांखौ बरनाय जालायबाय आरो ना दिनैनि भिडिअ माने दामाखा आरो ना आं एसे मेथाइ खननानै होहोनोसै आरो ना बिसोरनोहाय गान्दुला राजा जानो सानो आरो हरि बाहां स' माने बे मेथाइआ माने गासिबो माने गान्दुला राजाया माने गान्दुला राजा गैया आरो माने गान्दुला रानि गोजासो दं आरो ना स' आं बेनि सायावसो माने भिडिअखौ बानायनो नागिरो ना थ' मा बे एसे बे भिडिअनि रिल्सखौ नागिरदों आरो ना होमबा आं एसे देखायग्रोनोसै आरो ना Gandwula raza zanë san Gandwula raza zanë Gandwula raza zanë Gandwula raza zanë Gandwula raza zanë Gandwula raza Gandwula raza zanë Gandwula raza zanë Gandwula raza zanë Gandwula raza zanë Gandwula raza Gandwula raza zanë Gandwula raza zanë agi huri bahang Gandwula raza Gandwula Gandwula raza zanë agi huri bahang Gandwula raza zanë Gandwula raza zanë agi huri bahang Gandwula raza zanë agi huri bahang Gandwula raza zanë समबाय नोंथांमोनाहाय माने भिडिअखौ नायबाय आरो ना स' गान्दुला राजा गान्दुला रानि ओरै बाहां स' बे मेथाइखौ आरो ना बांसिनानो माने गान्दुला रानिफ्रासो बानायदों आरो ना गान्दुला राजाफ्रा खम आरो ना खम बे मेथाइखौ नोंथांमोना माला हगारगोन बेखौ मिथियाखै आरो ना आङो दिनै हायो बे मेथाइनि माला हगारगोन बेखौ आं बिसोरनो खोन्थाहरगोनसै आरो ना बे माने माला हगारगोन नैबे दिनैनि भिडिअआ बे आरो ना आङो माला हगारगोन बेखौ खोन्थानोसो बे भिडिअखौ बानायदों आरो ना स' बे मेथाइ गान्दुला राजा बे मेथाइखौ 28 फेब्रुवारि खालि नुनो मोनसिगोन आरो ना स' होमबा सोरा एक्साइटेड जाना दं नायनो एक्साइटेड जाना दं आरो ना बे माने अननानै कमेन्ट बक्सआवहाय गान्दुला राजा गान्दुला रानि होननानै लिरना हरबानो जाबाय आरो ना दिनैनि भिडिअआहाय माने बेनोमोन आरो ना स' आंनि होमबा नेक्स्ट भिडिअनि थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स नाउ थ' बाय बाय